नै लोगोफोरजों मा दंफैयो, ओइ मन्दिर, शिब मन्दिर नैथिंजाय दंफैयो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांगोन। नायना मोजां मोनोबा चेनेल साबस्क्राइब खालामलांदो, लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो लोगोफोर, नै रिहानजों आंजों दायो दंफैयो रौतायाव दंफैयो आरोना, रौता मरादुनस्रि होननायावहाय। रिहान मा दोङो नोङो? मा फैदो? उन्दुनो गाबगासिनो आरो बेखायनो बाना लानांबाय। सासे पन्डितनियाव फैदों आरोना जोङो। मानि थाखाय फैदों दसे उनाव खिन्थागासिनो आरो आं लोगोफोर। बिराद मानसि आरोना, ओमफ्राय जोंनि लामायावसो दंफैयो, ओइ नैखिनियाव दङ। ओमफ्रायो आइया हाबगोन आरो दायो सिङाव हाबगोन, मन्दिर सिङाव। जों लामायावसो दंफैयो रिहाना खायसे खालामनायखाय। थ' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। न'निफ्राय ब्लग लाबोआसै आरो आङो, थ' बेयाव मोनफैनानैसो लाबाय आरोना आं, सोलाबाखै माने न'निफ्राय लाबोनो। बिराद मानसि जायो आरोना, माने सिरियाल मथेसो नायनाय जायो आरो, ओरैबायदि मानसि गोजान गोजाननि फैनाय जायो। माला नायनो मोनबावगोन, बिराद गोजान नाम्बारावसो आरो जोंहानिया। जाबाय जाबाय। गारिफोरा ओरैबायदि मानसि जाखायो बेयाव, बेयावनो आरोना बिथिं ओरै हाबनानै मानसि दंसोयो। फैबावदो आरो मानसिफोरा नै फैदो। दख'ना फाख्रा गानग्राफोरा सिन्थानो फैलायलायो नायनो। साफा नुदों, साफा नुदों, साफा नुदों। माबा आरोना लोगोफोर, जाहा रिहाननि नै खानाया जि गोलाव गोलाव जाबायना, ओमफ्राय सिननो थाखाय जोङो फैनाय जादों आरोना बे पन्डितनियाव। माने मा बारावहाय मोजां बेनि खानाय सिननो, मा बारावहाय माने सिनजागोन, मा बारा मोजां बेखौनो नायनो फैदों आरोना। थ' बेखिनियानो आरो लोगोफोर। खानाय गोलावथारनि आबायानो खानाय काटें काटें होसिगोन आबाया जाहानि। खानाय सिननायखौ मा बाराव सिननांगौ, बार मोजांखौ नायनो फैदों आरो जों लोगोफोर पन्डितनियावहाय। बिराद मोजां आरोना बे पन्डितआ, माने बिराद मानसि जायो, बिदिनो मा बाराव मोजां, मा ड्रेस गाननाय मा मानायखौ सब खिथायो आरोना। रिहाना खानाय सिननांसिगोन, थ' बेखायनो जोङो नायनो फैदों मा बाराव सिननांगौ रिहाननि खानायखौ। लामायाव गेट खाथियाव दङ जोङो, ओरैबायदि मानसि।